लोगोफोर अखा बोथोरनि गुसेग्रा एसेमान जावनानै लाबोबाय इनिफ्राय आं दा गुसेग्राखौ सायनोसै बिनि उनाव देलांबाय थादो स' लोगोफोर आं दा गुसेग्राखौ लखबना लाबोबाय Finally logofer, tasty Jabai arena, tasty unan labe ang gusegraku नै Finally logofer ang da जानोसै Thank you logofer आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन गासैनिसिमबो love you all thank you so much आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनाबो गुसेग्राखौ बेफोरबायदि फ्राय एवनानै जा ओरैबायदि माने टेस्टि जायो आरोना लोगोफोर बिदिब्ला बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन बाय बाय